खुलुमबाय आंनि मुङा निथान नार्जारी बे गासै मोनथाय इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खेबसेबाव खुलुमनाय जासियो खुलुमबाय अब्ला फै लोगोफोर जों इसोरनि बोसोनखौ दिनैबो जोङो मोजाङै जों सोलोंनि सोरगो रायजोनि थाखाय जोङो मोजाङै जोङो गावनि जिउखौ आफा इसोरनो होनो थाखाय जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंलायनि आङो बाइबेलखौ फरायनायनि सिगां आङो मोनसे रिक्वेस्ट अननानै नोंथाङा बे भिडिअखौ नायगासिनो दङब्ला एबा चेनेलाव गोदानब्ला अननानैहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयो मानोना नोंथाङाबो बे सासे इसोरनि सुबुं नोंथाङाबो मोनसे मोन्थाय दङ बे चेनेलनि दुवारै नोंथाङाबो बे चेनेलनि दुवारै नोंथाङाबो बोखांजानायनि मोनसे आसा आरो मिजिं दङ बेनिखायनो अननानै नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो अननानै नोंथांमोननि हेफाजाब नांगौ मानोना हेफाजाब होलायलायाबा रावबो खामानिखौ हारसिं मावनानै लानो हाया अब्ला आङो बाइबेलखौ आङो फरायनोसै आं खालि फरायनाल' होगोन नोंथांमोनानो बिजिरदो आरो फरायलांनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला अननानै आंखौ निमाहा खालामदो दिनैनि गाहाम बोसोनानो जाहैबाय गाहाम लुकासनि 6 बालाक 46 सिरिनिफ्राय लानानै 49 सिरिसिम लुकास लिरनाय 6 बालाक 46 सिरिनिफ्राय लानानै 49 सिरिसिम मोनबायबा आं जिसु खृष्टनि मुङै फरायो बेयाव बेबायदि लिरनाय दङ सानै न' लुग्राफोर नोंसोरो फोरबु होननानै आंखौ लिङो नाथाय आं बुंनायखौ नोंसोरो खोनासङा आंनियाव फैनानै आंनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै आंनि बाथ्रा बायदि मावग्रा मानसिया माबायदि बिखौ आङो नोंसोरनो दिन्थिगोन बियो न' लुग्रा सासे मानसि बायदि जायहा गोथौ जावनानै गोगोम अन्थाइनि सायाव न'नि बिथाखौ फसंबाय आरो दै लोमनाय समाव बोहैनाया बि न'आव सौब्लाबो न'आ गोगोमैनो लुजानायखाय बिखौ सोमावनो हाया आन्थाय खोनानानैबो जायहा आंनि बाथ्रा बायदि मावाखै बियो न'नि बिथाखौ फसंग्रोआलाबा न' लुनाय मानसिनि समान आरो दै बानाया बे न'आव जेब्ला सौवो अब्लानो बे न'आ गोग्लैबाय बे न'नि बायफ्रुनाया बेसे गेदेर जिसु बाख्नाय जाथाव खृष्टनियाव अनलायग्रा बिमा बिफा बिदा फंबायफोर हामबायसै गोजोन्थों।